viewers, what is up नोंथांमोना माबायदि दङ आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नोंथांमोनखौ आंनि बे YouTube चेनेलावहाय गासिखौबो बरायहरनाय जाबाय दा दिनै आङो न'निफ्राय ओंखारबोदों स्कुटि लानानै हारसिं ओमफ्राय गामिसिम थांगासिनो आरोना दा आङो लामा लेथ्राखाय मोजाङै ब्लग खालामनो हायाखै दै बिराद लेथ्रा लामाया नाय दा आं थांगासिनो दङ जोंनि न'निफ्राय मेन गामियावहाय Oh guys, जोंनि इथा सावग्रा जायगा इथा बिटा So guys, दिनैनि भिडिअआ एफा बिदि धमाकेदार जरदारबो जानाय नङा नाथाय बिदिनो नोंथांमोना जुदि गोसोबोला भिडिअखौ नायदोलाय मोजां मोनोबाथाय लास्टसिम नायबानो जाबाय ओमफ्राय आं दा बे बिफां साया सिङाव दसे लाखिथ'दों गारि सालायनानै बिदि ब्लग बानायनो हाया नालाय ओमफ्राय गाइस आं दा थांहोलांसै दा बिदि मबाइलसो नालाय लामा लामा बिदिनो ब्लग खालामजालाङा ओजोंहा मोनोनानै नोंथांमोननो देखायलायनोसै भिडिअखौ नायबाय था लास्टसिम A few moments later आं गामियाव मोनफैबाय हा ओमफ्राय ना बाबु फिसाया नागिरथिंगासिनो थांनानै Vad daw nej? Ha? Vad daw du? Adelai? Vad är det? Mauzi pizza? So guys, när kami mencoba empre mauzi pizza masih tahu mon. Ada. Adi. Tepa? Mana tak mau dulu? Oh, Tepa. Oh. Yeah, mana kau ada nengu? Angkau yang, hai. Kata lagi lingka. Hah? Tahu, yeah. Mak kamu tak dengar seriau? Yang Angni sini tak kemana Mumbai ya? Yang tak kemana? Anggamen. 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 Anglah umah betul apa ber? Umah betul angga. Gara ama petla. Petla? Ang si petla lipat lah. Hey guys, ni जों Tepa be Laru man. नोंथांमोना सिनाय हाखादों सिगाङाव भिडिअखौ नायदोंबाथाय हेलाबदा आङो जागोन ना जाया जानोबा खुलुमबासो मोनगोन मिथाइ खुलुमबासो गोनां आंगामेन ओमफ्राय बुंग्राय लेथ्राथार हेल' हेल'नानै साफा खालाम जादो मोनफैना मोनलायदो नायनि नंगौ नाथाय जों इन्टारभिउ लानि हा What is your name? Yeah, what is your name? Anggamen. What is your name? What is your name? My name is Good. Your name is T-O-P Good. खारलां सोर फार्स्ट मोनहैग्रोयो जोङो गामिनि बेरायनो फैदों हाखायाव मा होनो माखौ पानि दै अ दैखौ पानि होनो सोर सिखायनाय दैखौ वाटार होनो ओमफ्राय ए सोर सिखायनाय नोंखौ आं मिथिगौलै वाटारखौ मिथिया दे आं वाटार नामखौ मिथिगौ Oh, la Denjar safa barbar deng, guys. Ang kebuzo na zagaden, ang buzo kena. Ang dah keluar dengan kita. Hari.
नोंसोरो हासखांबाथाय दायो फैदो लासैनो आं थांग्रोनोसै आं थांग्रोगोनलै माबा गाबगोनलै ओरैनो खारनो हायाखै नोङो दुब्लि गेजेराव बेरायनो फैदों जानो फैदोंमोन नाथाय थाइजौआबो लिसुआबो मोनाखै जेबो मोनाखै ओरैनो फैगारनाय जाबाय बिदि सान्दुं थिं थिंनो बेसारा गथ'फोरखौ लानानै बेसाराफोराबो जानो होनना फैदोंमोन नाथाय मोनजायासै So guys गामिनिफ्राय न'निफ्राय ओंखाम जानानै आरामनो ओंखारबोबाय गावबा गावनि न'सिम थांफिनगासिनो So guys, नोंथांमोना जुदि भिडिअखौ बिसिनो नायगासिनोबा मोनथिखागौ मा खालामनांगौ So guys, please एसे एनला सापर्ट खिनिखौ देखायदो ओइनो बाजैमोनाबो फैबाय बाजैमोनखौ बेयाव नेदोंमोन आं बिथिंजाय फैदोंमोन ओमफ्राय बे बाजैमोनाबो फैबाय I know something's up because you call me. Wonder if I see it in your eyes. You just wanna hear me 'cause you know. So guys, दा न'सिम मोनफैबाय आथिं सुनसै न'आव हाबैनोसै ओमफ्राय जायखिजाया दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना ओमफ्राय जुदि नोंथांमोना भिडिअखौ बिसिम नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ लास्टसिम नायनानै थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय Thank you so much and thank you for watching. Bye bye. Take care.